একটি পুলিশ স্টেশন 7 নম্বর হাস্তিনি আসুক ফাঙ্গকরা পার্টিনি বনক খুলুমুং তৈ যত ফাইমানজাক ফাইনাই অক্রা চাকরা যত নয়ানি খাকা হামিয়াফাरै ডিভিশনের রিপোর্ট নেনখানাই মোট অঞ্চল কমিটির সংখ্যা 5টি মোট প্রাইমারি কমিটির তিনি साल नैनि जिनि एमसी कॉन्फ्रेंस जिनो खुमुलुंग नुवाई ऑडिटोरियम मुंगै दङ 10-11 जुलाई अबचिनि सेंट्रल कमिटी एमसीसी बसर वाइसे खाइजागो ओ चिनि एमसी कॉन्फ्रेंस के इम्पोर्टेंट लाइट गुरुत्वपूर्ण चिनि ओ एमसी कॉन्फ्रेंस चिनि 4टा चिनि एजेंडा दङ kaisa angkai present political scenario the state odi jeng salai tongo tei 2 number agenda angkai forthcoming ADC election 2020 odi jeng salai tongo tei 3 number angkai chini fundraising policy na tei jeng salai nai tei miscellaneous so joto saimano chini Ipft party it's a state recognized party जों दिनै all conference बिहेस के दिनै प्रेजेंट पलिटिकल सिचुएशन आबाद जों जत तीन डिविजन लेवल दिनै Ipft पार्टी 33टा डिविजन दङ 33 डिविजनल कमिटी जों बरं थांनो रिपोर्ट नानाय बरं 18 डिविजन प्रेसिडेंट सेक्रेटारि on the retained बरं रिपोर्ट नाव जों रिटेन रिपोर्ट नामानि परेव दिनै पार्टी Tamo weakness tong, Tamo komjor tong, about the things like Layo. Bonibak Tini Obachin MCC conference, Balakan important, good to Purno. Bonibagui, Stachini Agami election, ADC election, do the mass for it online. Out the Hennison, details high night, Tini party ni slang busik tong, Tini party ni seedness and all coming to Crimea, Morton. पूरा रिपोर्ट नानाय बरि बागै आं खागावो दिनै 2 दिन दिनै एमसीसी कॉन्फ्रेंस दिनै 2020 नि बागै बालै नांगमानि स्पेशली दिनै फाइनेंशियल एडीसी इलेक्शन तयै जों वान सकजाक जों दाव दिनै अर्गानाइजेशन साबुं खबुं जों सामंथाय दङ अर्गानाइजेशन तेबो जों रागै दङ न साइमा खाना दिनै अ मासो प्राय दिनै प्राय 3-4 हाजार फेमिली गुबुन पार्टी होते दिनै पार्टी फाइखा जों साब्रै दिनै प्रग्राम खाइ दङ दिनै गन्डासरा हायदागो दिनै कान्जनपुर दिनै कैलाशहर दिनै कमलपुर खवाई दिनै सदर एरिया दिनै साब्रुम राव जों नुग दङ साब्रुम ब्रुम गुबुन पार्टी Ipft फाइ योगदान राय दंफायो अब सिदु जों कक समाय दिनै ससियेल मिडिया नुगो टिभि नुगो पत्रिका बखाय दङ आबाद बागै जों खागाव दिनै फाइनाय 2020 नि एडीसी इलेक्शन अबयस्य दिनै Ipft जों गप्लायनाय Ipft जों मैक्सिमाम सीट नागिनो जों वानसक दङ जों Ipft पावर दखल खायनाय अबर दिनै हरमोन आबाद बागै आं कयनाय जत दिनै दिब्रामराव दङ ताबो जतनो बुजिगै दिनै बुद्धिजीवी कर्मचारी तै यंग जनरेशन जतनो ताबो हामखबर बुजिखा जों दिनै एकटानो दिनै उद्देश्य दिनै अमो दिनै लास्ट फाइट जों दिनै Ipft जों एडीसी एरेना तयै जों स्टेटहुड नायगो जों डिपार्टमेन्ट नायगो आबहाय नक साइमनो दाव दिनै डिस्ट्रिक्ट काउन्सिल गोबां आगावै दङ जों दिनै Ipft बीजेपी सरकार 2 बोसोराव जों गोबां सामख्लाय दङ नक साइमनो दिनै दाव डिस्ट्रिक्ट काउन्सिलबो स्लाइजागै दाव टेरिटरियेल काउन्सिल नाय आब्राव जों नुयै दङ आब्राव आं खागाव बिसा नायसिंदि दिनै ओ एडीसी जों इलेक्शन परेवनो जों खायनो दिनै Ipft पार्टी जों आगेनि खायख्लायनो जों मुभमेन्ट खायनाय नौ खाना जों नियाफ्राव बाहायनो जों पुरा दिनै एडीसी जों बन्दा खखा आव प्लाय सक्सेसफुल जतनो जों नुयै दङ माने गारि गासिनो अंखालिया माने सैसनो फात्र अंखालिया अबाके जों माने कमप्लिटली 100% सक्सेसफुल जों नुखा अमल प्रमाण खायो जे दिनै पाब्लिक जों सापर्ट खायो जनगण जों माइ दङ अबनो प्रमाण आबाद बागै आं कयनाय जत दिन तिब्रासारनो नट ओनलि तिब्रासा दिनै गुनि गुबुन फांबाराव भाइनो ताबो दिनै पार्टी योगदान राय दंफायो
जों नुखा जोंनि कान्जानपुर जों नुखा जोंनि मुस्लिम बाइ रक जोंनि वानसारक जोंनि जाखमा रक गोबां माताबक जोंनि पार्टी बराव जइन खाय दंफायो आबो जोंनि माबे बेलाय गाहाम जों ताबो सारा त्रिपुरा रायजो जों बुइ दङ दिनै कनफारेन्स पार्टमेन्ट परेगो जों जत्त दिनै केरारनो दिनै भलन्टियार्स दिनै डिभिजन सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दिनै एमसिसि मेम्बार जों सायरनाय जाते जों सामुंमा खायनाय अजाराव कोनो थङै जायदों जराखै जराबाय शर्ट जों कनफारेन्स पार्टमेन्ट परेगो जों ব্যাপক ভাবে অল ত্রিপুরা जों टुर खायनाय अल ত্রিপুरा जों कैम्पेन खायनाय अल जोंनि सुरुङै थांगा आरो आं खागावो जाहाथे दिनै आगामी दिनाव दिनै रेजाल्ट गाहाम खायनाय दिनै अबयस्य दिनै आइपिएफटि पार्टी जों एडिसि जों केम्पल खायनाय जों पावर खायनाय अबावनो जों वानसयैनो दाबो दिनै कर्मीराव दिनै लिडाराव जों सामोंख्लाय दङ जों जागा जागा थाङो जों केम्पेन खाय दङ दिनै युथ बहायनो दिनै आइडुलेपटि दिनै आर्टिस्टआ दिनै allied organization kamu jadi tunggu baru jatuh tabok sen hak purbai hak rak baik lebrok sama kai tunggu mana bang jatuh na hai ani patin chop teke kece patin sompadok isebagi ang jatuh na hambai hak hambiya karu hambai sir IMW ni private dewan marong jaman nanti MCC meeting apa hai kuno awal tabok sen kormai ko sen hak sen kenara sen apa nai sen pura tanah hai anggi hangklai जों dari siapa orang luar kudo dari Bombay haklai जों mana जों higher kudo जों pelangnai जों apa masuk lagi जों high kudo kan जों mana bang bicara naik ang kagawa obviously mana kudo dos kuri जों sai mana bo innocent boro bo kudo aro involve kuri tini Probit Deborma bo kaisa tini kormi bo tini motor worker union ni bo kaisa local ni tini president bo kuno aro involve kuri bo totally innocent mana bagi जों kagawa kadai जों justice जों mana put जों rai nai hambai अब के MCC meeting wa abon tei kun sa salaja अब तो साराय नहीं अब तो अलरेडी साराय जा जों एबेन जोंनि सेन्ट्रेल लेभेल प्रेसिडेन्ट स आं स जों दिनै फुङावबो जों अब तो जों आसाव पायो दखानाखौ जों बनो लोवार कोर्टआव जुदि बेल मायाखै जों बनो हाइ कोर्टआव जों बेल साननाय हामबाय